My friend. Happy New Year, madam. बहुत अच्छा है। निज्लागुरि पिकनिक स्पटनि मार्केट, दखान, अमा हांनाय बायदि बायदि। बेनो आरो दिनै 3 थारिख जानुवारि 2025। नायदो मानसिया पाब्लिकफ्रा माबायदि जादों। निज्लागुरि पिकनिक स्पटनि। हेल' मेम, एसे बुंहरदो दे। Happy New Year. Happy New Year. मा गामिनिफ्राय? तिनालि। थिनालि। जाखुंग्रिं। एसे थुलुदो दे बाजै। मा गामिनि? हा, खुंग्रिं। बा गोजान गोजाननि दं नामा? जालांनि फेमिलिसो फैदों, बोराय बुरै बोराय बुरैनि। ए दे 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 बुंहरदो ब्रादार, दे मा गामिनिफ्राय? खुंग्रिंनि जोङो, खुंग्रिंनि। खुंग्रिं। औ है। Happy New Year, bro. औ, एसे फोरमायना हरदो। आहा। एसे फोरमायना हरदो दे। ए, जों बाव बोसोर गोदाननि पिकनिक जाफैदों, मोजाङानो जायगाया। दा एसे गोबाव टाइम लाबोगोन जोंनो, मोजां मोनदों जोङो बाव बेरायफैनानै। ओमफ्राय दे। थिगैनो दं फंबाय। दे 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 ब्रादार, जेबो बुंला। Happy New Year, bro, बोसोर गोदाननि। Happy New Year. दे। हेलौ भाई साहब, कहाँ से? Happy New Year. हाँ, हैप्पी न्यू ईयर। कहाँ से? बाबे। आप लोग कहाँ से? हम लोग कोकराझार से है। कोकराझार। बहुत जो है, बहुत अच्छा लगा ये जगह, बहुत अच्छा लगा। वाह, अच्छा। बहुत मतलब बहुत। Happy New Year, Happy New Year. अच्छा। Happy New Year, A my friend. Happy New Year, madam. Yes, बोलिए। जगह कैसा लग रहा? बहुत अच्छा बहुत है। बहुत बहुत। अच्छा। एकदम एकदम। ठीक है, वो इधर भी है, ए देखो देखो। Happy New Year. Happy New Year, ma'am. Chirang, Chirang, Chirang. जगह कैसा है? बहुत अच्छा है। वाह, आप लोग कहाँ से? हाँ? बासुगाव। बासुगाव। जाबाय निज्लागुरि पिकनिक स्पट आरोखि। नायदो नोंथांमोना, बबे दतमा? आप सिखा दतमा रे। आयौ, आंलाय क'क्राझारसो सानदों। नङालै, क'क्राझार नङा। ए। मानो दे। बावनो जेनेबा निउ इयार नामै, बोसोर गोदान नामै लोंबाय जाबाय आरो एसेयाव नामनि इन्टारेस्टनि थाखाय। गोसोखौ फ्रि खालामनानै लोंबाय जाबाय, फेमिलिबाबो आरो। बोसोर गोदान नामाव। 2025 खाय। औ दे। बेनोसै। ओइ आयं, ओमफ्राय माबोरै माबोरै मा? सफैखो दिनैहाय बेयाव? फुरथि जानो फैबाय, माबा पिकनिक जानो फैबाय, गोसो खुसियै माथोबाव। ए। रंजानाय बोथोर। बेवहाय रंजाफैनाय जाबाय आरो। औ, ओमफ्राय बोरै बोरै, ओमफ्राय एसे सल' बाथासो रोंगौना रोङा? आं रोङालै सल'खौलाय। हा? सल'खौ आं खिन्थानो रोङा। हाब आयं, नोंसोर गोदोनि बायदि नुयो नोंसोरखौ, नोंसोर सल' बाथा खोन्थानो रोङा? दा जास्लाबलालाय। मा? दा रायलायनांगौब्रा मबाइल खिथाबायनानै दा खिथानो सोलाबला। मानो सोलाबमा जाखोरा? बे गथ'फोरनो एफा एनै खिथायो आरो। बे ओंखाम जानाय सम, अर सायनाय सम, लेखा फरायनाय समफ्राव एसे सल'बाथा खिथाना होयो आरो आं। लेखाफोरखौ मोजां फराय होननानै फोरोंजोबो आङो, माने गावबागाव फरायनायखौ मोजाङै सेस्था खालायनांगौ, बेफोरखौ बुजायजोबो आङो। दा बर्थमान फिसौफ्राबो सिकित्त खारगासिनो दं आरो फरायनायाव। आं मालाय माथो बुंबावनो एफा गोलाव।